एड्रेसखौ नांलाया दे एड्रेसखौ नोंथाङा खोन्थानो हानाय नङा नामा बिदिबा एड्रेसखौथ' ओरै खिथा जाया एड्रेसखौ ओरै खिथा जानाय नङा नोंथाङाबा मानि मानसि आंथ' खुनु पार्टिनि नङा जोंथ' जेनेबा ओरैनो दा बर्थमान जों ओरैनो दा ससियेल वार्कार आरो आच्छा हेल' औ हेल' आच्छा नोंथाङा एड्रेसखौ खोन्थानो हानाय नङा बिदिबा ना एड्रेसखौ हानाय नङा दे एड्रेसखौ हानाय नङा आरोना ओमफ्राय बड'लेण्ड टाइगारा नोंथाङा जेनेबा नोंथांनि जेनेबा माबायावहाय नोंथांना कमिटि दं नामा मोनसे कमिटिफोर दं नामा मानोमोनबा ओरैनो नङा नोंथाङा जे बड'लेण्ड टाइगार मोनसे चेनेल खुलिदों बेयाव नोंथाङा कमिटि दं नामा मोनसे कमिटि ना नोंथाङा हारसिं खुलिदों हारसिं नङा एस'सियेसन दङ जोंहा एस'सियेसन दङ एस'सियेसन ना ओमफ्राय नोंथांनि एड्रेसखौ होनो हाया आरो ना जेनेबा एस'सियेसन एड्रेसखौहाय हानाय नङा दे मानो नांगौ मानो सोंबाय थादों माबा भिडिअ हरनोबा इयुन हरजागोनथ' नङा आच्छा नोंथाङा जेनेबा निउस खुलिनानै जुदि एस'सियेसनखौ जुदि खोन्थानो हायाब्ला एरियाखौ एड्रेस खोन्थानो हायाबा अब्ला नोंथाङाबो एसे गिया दं नामा बिदिबा मा होनदों नोंथाङा गियो नामा होनदां माखौ गिनो जेनेबा नोंथाङा जे एड्रेसखौ खोन्थानो हाया जे बेयाव नोंथाङा मानि थाखाय दामानि गिदिर एड्रेस खोन्थानो हायिनि थाखाय